Hello guys, hello. Naयदो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैदों आङो। दिनै आङो गामियाव बेरायहांनो फैदों आरोना नै पुरा फुल अफ वर्कार्स माने बिमायानो बिमा ओरैबायदि बिमा नै पुरा नै आं बेखौ हाखाबाय नै माने बाहागो खेंख्रा लादों आरोना माने सिस्टेमाव लायाखै आरोना दिनै बिदि लादों आरो गोलाव लादों आरोना बेनिखायनो आं बेखौ मोनसे हाखादों आङो नै बे सेखादों हाखादों आरोना नैबे सेखादों हाखादों बेयो बिराद उल्टां फाल्टां ओरैहाय गोलाव सादों नै माबायदि लादों नै थ' एम्फौ जानाबो दङमोन नै एम्फौफोर जानाबो दङ एकदम एम्फौफोर जादों दा बेखौ साफा खालामगासिनो आरोना नै पुरा बिमायानो बिमा पुरा बिमा आयौ माने ओरैबायदि इन्टारेस्ट नाङोना बेरेजों गेलेनो बेरेनि खामानि मावनो बिराद मोजां आरो माने जानोबो मोनो आरो बिनि खामानियानो डेन्जारास माने रेर माने गिनो नाङा पुरा नैबेयाव पुरा बेयाव हानि दोङो नैबेयाव हानि पुरा हानि दा बेखौ आं नैबेयाव मोनसे खानोसै आरोना नैखौ हाखाजोबदों आं माने पुरा खेंख्रा लादों आरो सिस्टेमाव लायाखै बेयो बिदि बुस्थुआ नै बिदि जानांगौ फ्रेमाव नै बिदि जानांगौ आरो दा बिदि खाना होबाय आं नैखौ खाना होबाय दा नै बिदि खाजोबनांगौ नैबेयाव पुरा नैबिदि खेंख्रा लादों आरोना बेनिखायनो आं नैखौ ओरै खाना होनांसिगोन आरो दा बेखौ खाखानासो पुरा बिमाखौ सोजोबनांगोन आरो बेयाव रोसि दङ नै बेयाव सुपार सेम्बाराव बे रोसिखौ आं एसे हाननोसै जानोसै दा नै पुरा दा बेनिखायनो नैबे बुहुद लासै धैर्यहै खामानिखौ मावनो गोनां जायो आरोना बेरायनि खामानिया स्ल'है आरोना दा बेनिखायनो नैबेफोरखौ मावनोब्ला बुहुद धैर्यबो नांगौ जायो आरोना दा नैयाव माखासेफोरखौ आं हाखाबाय आरोना नै हाखाबाय आङो थारमाने बेफोरो बायलानाय जिलानाय माने बे सिस्टेमाव गैया नालाय बेखौ आं हाखाबाय एसे माबा रोसिबो दोङो आरोना रोसिबो दोङो दुनाय बेखौ आं दायो नैयाव खाना होनोसै नै ओरैहाय नैबे खाना होनोसै आरोना नैबे फ्रेमखौ बे फ्रेमाव खाना होनोसै नैबे बासाखौ बेखौ खाना होबा मा जागोन माने बिसोरो बेयाव आरामसे लुखांगोन आरोना नैबेयाव पुरा बिसोरो फ्रेमाव सिथाबगोन प्रपलिसजों सिथाबना होगोन बिसोरो बेखौ नै पुरा बिमायानो बिमा नै दा सिङावबो दोङो हाखानो गोनां बेखौ आं हाखाजोबगोन आरोना दा नोंथांमोननो आं गासै भिडिअखौ दिन्थिनो हाजोबनाय नङा खारन आं हारसिंसो दोङो आरो केमेरामेन गैया आंहा बेनिखायनो असुबिदा जायो बेनिखायनो आङो नोंथांमोननो एसे नै दिन्थिदों दा नायदो नाय पुरा बिमायानो बिमा दायो पुरा रोसि जासिगोन नायदो नोंथांमोना बिबारफोरा बारहांनोसै थाइजौ बिबार लिसु बिबार अनेक आरो ड्रागनबो दोङो खाथियावनो लोगोफोर माबायदि बिथांमोननि खामानिया जोबोद मावथि आरोना पुरा मास मोनसे 1.5 मासावनो ओरैबायदि डेभेलपिं खालामो बिसोरो बासाखौ लुखाङो नै रानियासो माने बिदै दैयो नालाय दिनावनो प्राय 2000 2500 बियो माने बिदै दैयो आरो आन्दा होयो आं लासै खानोसै आरो खानानै आङो बेयाव पुरा सोजोबनोसै बहुद खामानि दंबावो नै नैबे पुरा खेंख्रा खालामनो माने बे फ्रेमा ओरै जानांगौ आरो फ्रेमा ओरैहाय नैबे फ्रेमा नै बिदि गोलावसो नालाय दा बे बिदि गोलाव नाथाय बियो मा लादों ओरै लादों आरो खेंख्रा लादों आरो खेंख्रा लादों दा बेखौ माने हाखानानै फ्रेमाव खानानै बेखौ सोफिनजोबनांगोन आरो आङो ना खामानिया एसे गोबाव लागोन आं लासै मावलांबाय थानोसै नोंथांमोन दिन्थिजोबनो हानाय नङा भिडिअखौ दा बेखौ आं हाखालांबाय थानोसै आरोना माबायदि बिमाफ्रा बुरहिया बा लोगोफोर थेंकिउसै